दिनैनि साना दिनै बाक्सा जिल्लानि थाखाय, लोगोसे मेदाखाट ओनसोलनि थाखाय आरो बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव सान। जोङो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रुंसारि अबनि बसुमतारिनि न'खराव दंफैयो। मिथिनाय बायदिब्ला बिथाङा हरखाब प्रेसार स्ट्रकजों थांनाय थामहिनबा मैया गुवाहाटीनि नेम केयार हस्पिटालाव हरखाबै रुंसारि जायो आरो बेनि दिनै जोबथा बिदाय होनायाव जोङो जिल्ला एबसुनिफ्राय दंफैयो। दा बिथाङा सासे मेदाखाट ओनसोलनि आरो बाक्सा जिल्लानि गेलेमु बिथिङाव जोबोद मुंदांखा आरो दिनै मेदा ओनसोलखौ दिनै स्पर्टस लाइनाव आरो बाक्सा जिल्लाखौ स्पर्टस लाइनाव बोखांना लाबोनायाव बिथांनि मैखोम बिहोमा दङमोन। बिथाङा दिनै खालि स्पर्टस लाइनावल' नङा, बिथाङा सासे मोजां गुदि फरायसालिनि दिनै लोगो फोरोंगिरिमोन आरो मिथिनायाव सासे बिथाङा दिनै स्पर्टस लाइननि जुदि बुंनो जों जुदि थाङोबा बिथाङा एमपेड पास जानाय मानसिमोन आरो एनआइएस पास जानाय मानसिमोन आरो दिनै टाइकान्ड'आव दिनै बिथाङा ब्लेक बेल्ट सासे मोजां फोरोंगिरिमोन। दा बेबायदि मानसिखौ दिनै जोङो बर' हारिनि गेजेराव खोमाना लानांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बिथांनि सोरगोआरि जिउमायाव जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो आरो बिथांनि न'खरखौ जाहाथे आनान गसाया मोजाङै नायफिनहरो, दा बेनि थाखाय जोङो आनान गसाइनि सेराव बोर बिदों। बेनि थाखायनो जोङो दुखु फोरमायनो होननानै दिनै बिथांनि न'खरनिसिम जोङो मोनसे हानजाया सफैनो हादों। दुखुनि बाथ्रा। आं डिस्ट्रिक्ट स्पर्टस अफिसनि जानानै बेहाय बिथांनि थैनायाव आं दुखु फोरमायदों आरो बिथांनि दिनै लास्ट बिदायाव आं फैदों। बिथांनि जिउ गोमानायाव दिनै जोंनि बाक्सा जिल्लानि गेलेमु बिफाना गोबां खहा जाबाय। बिथाङा 1994निफ्रायनो आं बिथांखौ लोगो मोन्दोंमोन। गेलेनाय बिफानाव बिथाङा बहुद कन्ट्रिबिउसन दं। बिथांनि नाजानायावनो दिनै मेदाखाट ओनसोलाव प्रथम बिथाङानो माने खेलाखौ जों जागायजेननायखौ बिथांखौ नुदों आरो बिथांनिफ्रायनो जोंबो डिपार्टमेन्टआ बहुद बिथांनिफ्राय बहुद जों सहाय मोन्दों। बिथांनि नाजानायावनो दिनै मेदा ओनसोलल' नङा, बाक्सानि बहुद मोजां मोजां गथ'फोरानो दिनै गावनि जिउ खुंथानो हादों बा साख्रि मोन्दों। बिथाङा not only खेलाल' गेलेनाय नङामोन, बिथाङा लिटारेचार सेक्सनावबो थुनलाइ, हारिमु, बेनिफ्राय आरो धोरोम बेफोर खान्थियावबो दंमोन। बिथाङा प्रेजेन्ट स्टेसनाव जोंनि बाक्सा जिल्ला इन्डिजिनास गेम्सनि सासे जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो सेन्ट्रेल जोंनि इन्डिजिनास गेम्सनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन आरो बिथाङा जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्टस अफिसजों सानफ्रोमबो नांथाबनानै थायोमोन। बेनि थाखायनो बिथांनि जिउमाया जे दिनै रुंसार जालांबाय, बेवहाय जोंनि बाक्सा जिल्लाजों लोगोसे जोंनि समग्र बिटिसि आरो गासै जोंनि आसाम नैबे नाङैनो गासै माने जोंनि हारिजों लोगोसे गासैबो हारिनिनो मोनसे गिदिर खहा होननानै आं दिनै सानदों आरो बिथांनि न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्टस अफिसनिफ्राय आं मोनसे बेदना मोनसे जासिहरदों आरो आफा इसोरनियाव आर'ज गाबदों जों बिथाङा बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन मोजाङै मोजां थाहैनो हाथों। गोजोन्थों। अबनि बसुमतारिया थांनाय जोंहा 3 तारिखै बिथाङा मोनसे स्ट्रक जानानै माने हाखु दाखुयै एखेबारे सिरियास जानानै बिथांखौ जोङो जा रबिराम ब्रह्म बर' हस्पिटाल मुसलपुराव जोङो थिसनदोंमोन। बेनि उनाव बे सिरियासद्राय जानायनि थाखाय एसे बांसिनद्राय माने परिबेखा हामा जानायनि थाखाय बिथांखौ जों गुवाहाटियाव नेम केयाराव लांदोंमोन। लांनानै बेवहाय भर्ति खालामनानै बिथांखौ अपारेसन खालामदोंमोन। पाছত गसाइनि साननाय मा खालामनो, बिथांखौ जोङो बासायनो हादिया। बिथाङा थांनाय मैया 5 तारिखआव, जानुवारिनि 5 तारिखआव बिथाङा रुंसारि जालाङो। दा दिनै जोङो बयबो ज' जानानै बिथांनि माने गोथै सहखौ सोलेरखौ जोङो माने जोंनि खेक माने माबा खालामनो थाखाय जोबथा बिदाय होनो थाखाय जों बावहाय लाहार फाहार खालामदों। बिथाङाथ' खोब मोजां मानसिमोन, जोंनि बिनि सासे हाथरखि रखममोन। बिथाङा स्पर्टसनि थाखाय एखेबारे बिराद माने बिख्यातमोन। जोंनि बे मेदाखाट ओनसोल नङा, गासै जोंहा क'क्राझार माने बिटिसि ओनसोलावनो बिथाङा सिनायजानायमोन। बिथाङा इन्डिजिनियास माने गेम्सनि थाखाय बिथाङा जोंनि बेवहाय गोबां माने इनस्ट्राकसन माने होदोंमोन बा फोरोंदोंमोन। बिथाङा जोंनि बड'लेण्डनि इन्डिजिनियास गेमनिबो बिथाङा दैदेनगिरिमोन, कनभेनरमोन बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा गाव माने टाइकान्डुनि बिथाङा ब्लेक बेल्ट लादोंमोन आरो फरदान ब्लेक बेल्ट फरदानमोन बिथाङा। बिथांनि नाजानायावनो जोंनि बे ओनसोलाव टाइकान्डुनि सोलोंसा बहुद ओंखारदों, बहुद मेडेल मोननो हादों, बहुद माने जोंहा नेसनेल गेमफोराव जोंहा बहुद माने प्लेयारफोरा जोंहा माने बान्था मोननो हादोंमोन। बिथांनि नाजानायावनो जोंहा फ्राय माने खेला गेलेनानै बहुद माने गथ' गथायफोरा माने बिनि स्टुडेन्टफोरा साख्रि बाख्रिबो मोननो हादोंमोन। बहुदानो मोनदों, खमसे खम माने 15-20 जनसोनि बारा जागोन आरो बिथांनि नाजानायावनो बावहाय माने साख्रि मोननाया। बिथाङा बेल' नङा, बिथाङा जोंहा माने गासैबो माने जोंनि बे ओनसोलनि अनुस्थानजों बिथाङा लोब्बा गोनांमोन। साहित्य सभानि बिथाङा दा बर्थमान एसिसटेन्ट सेक्रेटारिमोन जोंनि गुदि आफादनि, मेदाघाट गुदि बर' थुनलाइ आफादनि। बेनि अनगायैबो बिथाङा बाथौनि सासे एकदम माने खोब माने नांथाबनाय खोब माने सेंग्रामोन बिथाङा। बाथौनि बिथाङा इयुथ ग्रुपनि जा माने लाइमोन आफाद दोङो, बे लाइमोन आफादनि बिथाङा भाइस प्रेसिडेन्टमोन जा बाक्सा जिल्लानिनो। बेनि अनगायैबो बिथाङा जोंहा थुनलाइजों बिराद सोमोन्दो गोनांमोन। बिथाङा जोंनि बे मेदाघाट बाथौ धोरोमारि गौथुमनि बिथांनि नाजानायावनो मोनसे थारमाने जोंहा गोसोखां मोनसे लाइसि दिहुनदोंमोन। बिथाङानो गावनि फैसाजोंनो बिथाङा बे लाइसिखौ प्रथम दिहुनदोंमोन। बेयो जाबाय 2016 मायथाइयाव बिथाङा बे लाइसिखौ दिहुननानै होदोंमोन। माने बिथाङा ओरैबायदि माने समाजनि कारने खोब माने माबामोन, माने सांग्रांमोन, जातिनि कारने इमान सांग्रांमोन, माने बेखौ बुंनानै माने दिनै फोजोबनो हाया। जियानो जाया मानो बिथाङा जे सासे आग्रनियामोन जोंनि बे ओनसोलनि गासैबो मानसिजों बिथाङा माने सोमोन्दो गोनांमोन। रावनिबो बिथाङा माने खावलायनायखौ बिथाङा नागारामोन। जायखि जाया गोदोरानो जा उन्दैयानो जा बिथाङा बयजोंबो समानै माने आखु दिन्थिनानै हेल्प खालामनानै मदद खालामनानै बिथाङा सोलियोमोन। सोरबा जुदि अभाब अभिजग गोनां मानसि दङब्ला, अभाबि मानसि दङब्ला बिसोरखौबो बिथाङा माने फ्रियावनो माने माने टाइकान्डु फोरोंदोंमोन एबा स्पर्टसनि जायखिजाया बादायनायफोरावबो फैसा थाखा होनानैबाबो बिथाङा माने सहाय खालामदोंमोन। दा दिनै बेबायदि सासे जोहोलाव, बेबायदि आग्रनिया सासे मानसिया जोंनि गेजेरनिफ्राय दिनै गोमालांबाय। जोंनि नायनो दुखु। बिथांनि जे जिउमा, बे जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो बेखौ जोङो माने गसाइनि सेराव माने आर'ज गाबदों। बिथांनि जिखिनि रोंगौथि, बे रोंगौथिनि सायावथ' जोङो बुंफोरनो हाजोबला। बिथाङा MPEdबो माने माने पास खालामनानै फैदोंमोन आरो बिथाङा मा खालामदोंमोन, NISबो बिथाङा बावहाय कर्स लागासिनो दंमोन। बिथाङा टाइकान्डुनि नेसनेल माने बिथाङा रेफारिमोन। दा इमानखिनि रोंगौथि थानाय मानसि निस्सयकै जोंनि गेजेराव जों ओंखारबावगोन होननानै जोङो आसा खालामनो हायाखै। बिथांनि थुलुंगानाय, बिथांनि जिखिनि माने मावलांनाय, बिथांनि जिखिनि माने होलांनाय, बेखौ लानानै जोंनि उन जोलैफोरा जुदि आगबारायोब्ला निस्सयकै जों बे मेदाखाता मोनसे स्पर्टसनि मोनसे जायगा जागोन एबा हारि सिबिनायनि बा जोंनि बे ओनसोलखौ जौगाहोनायनि मोनसे नोजोर जागोन होननानै आङो आसा खालामो। दा माने न'खरनिनो एकदम बयनिस्रायबो माने सांग्रांसिन दैदेनग्रामोन बिथाङा। बिथाङा सासे बिदा दोङो, बिदानि नामा जाबाय ध्रुब बसुमतारी। आरो बेनि उनाव सासे फंबाय दोङो, फंबायनि मुङा जाबाय सन्जय बसुमतारी। सासे बिथाङा बिमा दोङो, बिमाया बुरै बिमा, बिथाङाबो माने असुखिया। जियानो जाया मानो बिथाङा थानाय समायाव बिसोरनि गासैनिबो माने मोजां खामानि मावदोंमोन। दा बिथांनि बिसि दोङो आरो सासे खुदिया दोङो, बियो 2 बोसोरसो जाबाय। दा बेखिनिखौ बिथाङा न'खराव गारनानै थांबाय। बेनि अनगायैबो बिथाङा 3 बिनानाव दोङोमोन। बिनानावनिबो सासेया माने स्किन केन्सार जानानै बिथाङाबो रुंसारि जालांदों। जियानो जाया मानो दा माने बिथां गैयैनिफ्राय न'खरा एकदम खोमसि जानानै थाबाय। माने जिखिनि मावनो गोनां दंमोन बिथाङानो मावोमोन, बिथाङानो दैदेनोमोन। दा बेखिनिया खोब अभाब मोनसे बिसोरो सानगोन आरो न'खराव।